हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट बा माखासे बाथ्राखौ लानानै शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअ खालामनाय जालायदों। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि जागोन जे नै दाथ' हलिनि सम हलिनि बोथोर नङा होमबा लोगोफोर बे समाव माखासे बर' सेंग्राफ्रा ओरैबायदि लोङै जायै हलि गेलेनानै दुम दाखाल थैगोन ना थांगोन गावसोरखौनो थाल गैलायै गुबुन हारि सेंग्राफोरजों ओरैबायदि बुलायदों ओरैबायदि माने दुम दाखाल। दा बेफोर मानि थाखाय जानो मोनखो दा मा कारन दङ दा बिनिनो माखासे गोनांथार बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। तो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ हमदांनो हागोन बा बुजि मोनगोन। थारैनो बर'फ्रा ओरैबायदि जालांबाय मोनफ्रोमबो परब मोनफ्रोमबो फुजा बेफोरखौ नागारनो हाया ओरैबायदि माने हमथाना लाखिनाय बायदि जाबाय बर'फ्रा। तो बर'फोरहा गावनि माखासे फोरबो दङ बैसागो मागो कार्तिक आघोन आरो आमथिं फोरबो। नाथाय बिनि अनगायैबो गुबुन गुबुन फोरबोफ्रावबो ओरैबायदि माने लोङो जायो गावजों गाव बुलायो गुबुन हारिजोंबो बुलायो थैगोना थांगोन गावखौनो जेबो थाल लाया ओरैबायदि माने गरम गावनि फोरबोखौ नागारनानैबो। दा बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा दं आरो। तो लोगोफोर बिनि सिगां नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय। नोंथांमोना नुबायना तो एक्चुअली बर'फोरहा गुबुननि रंजानाय गुबुननि फुजा मेलाफोराव थांनानै बेफोरबायदि दुम दाखाल मानिफानानै दुम दाखाल खालामनायनि मा गोनांथि। दा जोंनि परब जे दङ बर'फोरनि बे परबाव गुबुन हारिफ्रा रंजाफायो नामा गुबुन हारिफ्रा इन्जय खालामनानै बेफोरबायदि दुम दाखाल जायो नामा बेखौ साननांगौ। गुबुन हारियाथ' जोंनि बर'फ्राव बैसागु मागोफ्रावथ' माने बेफोरबायदि लोङै जायै दुम दाखालजोंथ' खालामनाय नुफेराखै। नाथाय बर'फोरखौदि मोनफ्रोमबो दुर्गा फुजा माबा फुजा अनेक फोरबो फागुआ माबा दिवाली बेफोरावदि एखेबारे लोङो जायो बेरायहैयो जेरावबो माने फावसायनानै थाया बुलायलायो दुम दाखाल बेफोर मानि थाखाय मानो सोलायनो हायाखै बर'फ्रा बेफोरखौ मानो बुजियाखै। दा आच्छा बे हलिया जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि इम्पर्टेन्टथार नामा बे हलिया बर' हारिनि थाखाय गोनांथार मानिनांगौ मोनसे फोरबो नामा। नाथाय बे बर' हारिनि जोंनि धोरोम आंगो धोरोम दङ बर' हारिया नाथाय बेवहाय जोंहा हलिखौ मानिनायनि जेबो माने माबा गैला खान्थि गैला। मानि थाखाय जोंहा गोदोनि समाव बर'फ्राबो गोबां मानिबोबाय नाथाय दिनै सोलायनायनि मुगायाव माखासे बुस्थुफोरखौ माने माखासे परबफोरखौ गारलांजोब्बाय। नाथाय दिनैनि दिनाव हलिया ओरैबायदि गोनांथार नङा जे बर'फ्रा बेखौ मानिथारनांगौ। नाथाय बैसोर माखासे सेंग्राफोर दङ जाय सेंग्राफ्रा माने खान्थिया मा रुला मा गावनि हारिनि रुल्सआ मा बेफोरखौ जेबो बुजिया खालि रंजानांगौ लोंनांगौ जानांगौ इन्जय खालामनांगौ दुम दाखाल बुलायनांगौ बेल'सो। दिनै बर'हा मोनबा फोरबो दङ मोनबा फोरबोनि गेजेराव गेदेरथार फोरबोफ्रानो जाहैबाय मोननैल' जायखौ बैसागो मागो बेवहाय बर'फ्रा लोंनोबो हायो जानोबो हायो गोसो बायदि माने रंजानो हायो।
आरो मोनथाम फोरबोआव जोङो जास्ट थानसालिफ्राव थांनानै मन्दिरफ्राव थांनानै बेखौ फुजा खालामनानै बा आलारि सावनानै आर'ज खालामनानै इसोरनि सायाव आर'ज खालामनानैल' बेखौ सानसेनि हाबाफारिजों बेखौ फोजोबनानै दोनो। नाथाय मोननै जे फोरबो बेनिसाय देरसिनानो बैसागु। बैसागुआव ओरैबायदि माने फ्रि गोसो बायदि रंजानाय गोसो बायदि लोंनाय जानाय हायो। मागोआव एसे सेकेन्ड बायदि मागोआव साननैनि हाबाफारिजों बेलागुर लानायनिफ्राय फोरबो मानिनायसिम दा बेवहाय इसिबां गिदिर रंजानाय जाया थेवब्लाबो पिकनिक सिकनिक जानाय प्रग्रामखौ लानो हायो मागोआव। नाथाय बैसागुआ ओरैबायदि फोरबो बेयाव माने गासिबो नाथाय जाय बेफोरखौ गारनानैबो बर'फ्रा ओरैबायदि गुबुननि माने रंजानायफोराव हाबसनहैनानै गुबुन जातिफोरनि बर'फ्रावबो हाबसनहैनानै दुम दाखाल खालामहैनाया बे ओरैबायदि लाजिथाव जोंनि बर' हारिनि थाखाय। जोंनि बर'फोरनि फोरबोआवदि गुबुन जातिफ्रा सोरबा मिया सोरबा मियाथ' नङा सोरबा बिहारि सोरबा बांगालानो जा हारसायानो जा जियानो जा जोंनि बर'फोरनि फोरबोआवथ' फैनानै फैफानानै बेफोरबायदि दुम दाखाल जों खालामनाय नुवाखै। नाथाय जों नुयो बर'फोरखौल' जेरावबो नुबाय नोंथांमोना बेखौ माबायदि इसिबां मानो लाजिथावना बर' सेंग्राफ्रा गावनि आखलखौनो माने दासिमबो सोलायनो हायाखै। दा मानि इसिबां गोनांथि जाखो दे बे हलिखौ मानिबाय दे आदसा मानिबाय बेखौ गनायबाय नाथाय मानिसे मानिनानै मानि इसिबां दुम दाखाल बुलायनो गोनां जाखो ना बर'बा बुलायनो थाखायसो जायो नामा? बेवहाय एक्सारसाइस जायो नामा बर'फोराव देहाया माने गोसायो जाहैबाय आरो दा बेफोरबायदि दा गोबां दुखुनांथाव आरो बर'फोरनि थाखाय नैफोरो दा सोलायनांसिगौ बर' सेंग्राफोर। दा बेफोरबायदि गुबुननि धोरोमफोराव गुबुननि बर'फोराव बेबायदि हाबसन गुबुन हारिफोरजों दुम दाखाल गुबुन हारिफोरजों बुलायनाय गावखौनो थैगोन थांगोन मा जालांगोन बेखौ थाल लालायि बेफोरबायदि जानायनिफ्राय बिराद गोजानाव थानांसिगौ आरो दिनै गामिनि मुगाया गोबां सोलायबाय। जों बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो नारसिनबोगासिनो दङ गुबुन हारिया बेखायनो जों गुबुन हारिनि बे बर'फ्राव मानो थांनानै दुम दाखाल खालामहैनो मानो बरनाम लानो गावखौनो गाव। दिनैथ' बरनामखौ खालामगोन बर'फ्रा लोंबाथाय ओरैबायदि उत्पात खालामो ओरैबायदि बुयो ओरैबायदि बुलायो होननानै गरम होननानैथ' जों गासैखौबो दिनै मोनथिखायो गुबुन हारिफ्रा। बेखायनो जों सोलायनांसिगौ दा बेफोरबायदिखौ जों मानिनांला गोजानाव थानांगौ। हलिया जोंनि एसेबां गोनांथार परब नङा बेखौ मानिथारनांगौ। जोंनि बर' हारिनि जे आसार खान्थि हारिमुआवबो बे सोमोन्दो गोनां फोरबो नंखाया। लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो? जुदि गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहर आंनि सायाव। दा नैबे बाथ्राखौ दुखु मोननानैसो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। बर'फ्रा माने इसिबां गावखौनो गाव लासिं सिं खालामना लायो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो।